खुलुमबाय। बड'सा स्टुडिय'आव साफ्रोमबो नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मोगथांखोर बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रायजो बेंगिरि जगदीश मुखिया क'क्राझार दावबायफैदों। उदालगुरियाव एनडिपिपिनि बारग' सोद्रोमाफोरा मुंख्लं सान फालिदों। उदालगुरियाव बिपिएफ हान्जानि मावफुं आफादनि मेल खुंदों। आसामाव आसु आरो युब छात्र परिषदआ असम जातीय परिषद मुंनि मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया दिनै क'क्राझार दावबायफैनानै बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानफोरनि सिङाव गुबुन गुबुन बिथांखिफोरनि खामानि मावफुंनाय आयदानि सायाव खौरां लाफैदों। गुवाहाटीनिफ्राय थोंजोङै क'क्राझार सार्किट हाउसआव नुजाथि फैनानै दान्दिसे सम जिरायना बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव दावबायफैयो आरो गासै बिफाननि बिबानगिरिफोरजों जौगालु बिथांखिफोर मावफुंनाय आयदानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे समाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि बागै खौरांगिरिफोरा सोंथि सोंनाय समाव रायजो बेंगिरि मुखियाआ फोरमायोदि सोलिबाय थानाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानैसो आसामनि बिसायख'थि आय'गआ बिटिसि बिसायख'थि खुंनायनि सायाव थिरांथा लागोन। बबेखानि बिटिसि बिसायख'थिआ कर'ना भाइरासनि थाखाय दिनबाव जाबावनो हागौखौ रायजो बेंगिरि जगदीश मुखियाआ इसारा होबावो। Taking that into consideration, we thought that all our ongoing projects should be taken up seriously. That we have taken up. Today I shall be holding meeting of the all 4 districts separately. All the officials of various departments, including SP and DC districts. That is the only thing which at this moment it was postponed because of COVID-19. Is it increased or you are yourself saying it has increased? Yes. So the reason for which election were delayed is very much prevalent today also. But it all depends upon not government. Election Commission is taken arrange. It can be at any time. Thank you, sir. दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि हालामनि बारग' एनडिपिपिनि सोद्रोमाफोरा एनडिपिनि 32थि मुंख्लं सान फालिदों। हारि रैखाथि आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनायनि थाखाय सोमावसारनानै गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानै बर' जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ गोसोखांनानै दिनै मुंख्लं सानाव बिबारजों मान बावो। डिमाकुसि हालामनि साफ्रोम एनडिपिपिनि बारग' मावथि सोद्रोमाफोरा मुंख्लं जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ जेब्लायबो गोसोखांगोन आरो मान बावगोन होननायजों लोगोसे जायफोर बिथांमोना हारिनि थाखाय सोमावसारनानै दासान्दि जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोननिसिमबो मान बावो होननानै फोरमायो। लोगोसे थांनाय 27 जानुवारि खालि जालांनाय बिटिआर गोरोबथायाव एनडिपिपिनि मुंख्लं जोहोलावफोरनि बिहोमा दङ आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनायखौ हास्थायो होननानै डिमाकुसि हालामनि बारग' एनडिपि सोद्रोमाफोरा फोरमायो। दिनैनि बे मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव एनडिपिपिनि बारग' लेङाइ नेहाथारि बेरगाव बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि दावबायसा बर', मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नेरखां खाख्लारिजों लोगोसे डिमाकुसि हालामनि बारग' एनडिपिपि सोद्रोमाफोर आरो मुंख्लं जानाय नखरनि सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। एनडिपिनि बा रायजो राजाया मुंख्लं जादों, रुंसारि जादों, बिथांमोनखौ जों रावखौबो नागारा। जों गासैखौबो एनडिपिआ 4 जादोंब्लाबो जोङो गासैखौबो जोङो नाजावगोन आरो सोरखारनिफ्राय मोननांगौ एक्स ग्रेसिया बेफोरखौ जों होनो नाजागोन। जोङो बिथांमोनखौबो मदद होगोन जायफोर बिथांमोननि बै मुंख्लंफोरनि सोरबा जुदि बाय बाहागि दङब्ला बिथांमोननि मददजों जोङो बे सुबिदाखौ होनाय जागोन आरो जों बेखौनो खावलायो। दिनैनि गोथार बे मुंख्लं सानाव दुखुनि सानजों लोगोसे जोंनि गेजेराव मोजांबो फैदों, जेनेबा बिटिआर एकर्ड बेनि गेजेरजों जों बे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो मोजां सोरखार नांगौ। बेनिखायनो जोङो जोंनि हानजाफ्रा जेरावखि जाया गावस्राना थाया मानो जों खौसे जानांगौ आरो बिटिआरनि जि दफाफोर बेखौ इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो इउपिपिएल हानजाखौ मदद होनानै जोङो सोरखार सालायनो गोहो होनांगौ। खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया दासान्दि बिटिसिनि दरब्रैबो जिल्लायाव गावसोरनि बिसायख'थि फोसावदिंनायाव मुखुबै नांथाबगासिनो थादों।
गिख्रंथाव COVID-19 नि थासारिनि गेजेरावनो बिसायख'थिखौसो बांसिन गोनांथि होनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि बिजाथि आरो दैदेनगिरिफोरा थाद'नाय गैयाजासे रायजो राजाफोरखौ लिंथुमनानै बिसायख'थि फोसावदिंनायाव मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। दिनैबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव बियाबनि अदरायाव BPF राजखान्थि हान्जानि मोनसे मावफुं आफादनि मेला जानानै थाङो। मेलाव BPFनि आफादगिरि आरो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिआ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फैगासिनो थानाय BTC बिसायख'थियाव BPF हान्जाया देरहानानै फिन सरकार दाफिनगोन होननानै दाबियो। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिआ खुंजानो गोनां BTC बिसायख'थियाव मोन 37 मासि देरहानो हागोन आरो उदालगुरि जिल्लायाव मोन 10 बियाबआव BPFआ देरहागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। गुबुन रावबो हान्जानिफ्राय मदद लायाजासे BPFआ रायजो राजाफोरनि भट मोननानै देरहाना BTCआव हारसिङै सरकार दागोन होननानैबो हाग्रामा महिलारिआ बुंथिबावो। কোনো লিডাৰক মই চিনা নাই আৰু পেচাও নাই। স্যার আপনি উদালগুৰি ঘূৰি আছে কেইটা সিট পাব বুলিবে? 37 উদালগুৰি কিমানটা পাব স্যার? 10টা। ওদালগুৰিটো 10টাত পাব। ইউপিপিএলৰ মাজত দমন ৰাইজ আমাৰ লগত কোনো বিভিন্ন মহলে কৈ আছে স্যার এই BPFত তেওঁ জইন কৰিব বুলি পৃথ্বীৰাজে। এনেকুৱা নহয় স্যার পৃথ্বীৰাজৰ ভাষ্যবিলাকে আপোনালোকক হেল্প কৰিছে নেকি স্যার? নাই কি হেল্প কৰিব আমাক? আমি নিজে ষ্ট্ৰং, আমাক কাৰো হেল্প নালাগে। ইউপিপিএলৰো হেল্প নালাগে, BJPৰো নালাগে, কংগ্ৰেছৰো নালাগে, UDFৰো নালাগে। এটাতো BPF দলে অকলে প্ৰচাৰ চলাই আছে। फैगौ बोसोर 2021 आव खुंजानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थियाव बाहागो लानायनि नोजोरजों बावैसो सानफोर सिगां फोसावखानाय बादियै दुलाराय आसाम फरायसा आफाद आरो आसाम जातीयताबादी युवा छात्र परिषदआ लोगो नांनानै रायजोआव असम जातीय परिषद मुंनि मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दाबाय। समबारखालि गुवाहाटीआव मोनसे खौरांगिरि मेल लिंथुमनायनि गेजेरजों गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जानि लिंथुमगिरि बसन्त देखायआ गोदान राजखान्थि हान्जानि मुंखौ फोसावथि होयो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गोदानै दाजानाय असम जातीय परिषद राजखान्थि हान्जाया फैगौ बोसोराव खुंजानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव मोन 80 निफ्राय 100 बियाबफोराव बिसायख'थि बादायगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेजों लोगोसे साफ्रोम नायगिरि आरो अनसायगिरिफोरनिसिम फिन खुलुमनाय बावहरफिननानै स्टुडिअनिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।